Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ आं जोंहानि अरिजिनेल न'खौ आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिनो नाजागोन जा हायो एसे आंनि जितु मेन न' दङ गामियावहाय बेखौ आं दा जेराव थानानै भिडिअखौ बानायगासिनो बेखौ स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादों ना मा होनो थुदु बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो बिदिब्ला गिबियावनो आङो आंनि थावनिखौ खिथानानै लानोसै आंनि जितु जायगाखौ खोन्थानानै लानोसै जाय बिथांमोना मिथिखायोबाथ' मिथिखायोआनोसै आरो जाय बिथांमोना मिथियाबा आं बुंनो सानबाय मा आङो अरिजिनेलि उदालगुरि डिस्ट्रिक्ट अरां गेलाबिलनि ओमफ्राय आङो जोनोम जादोंमोन माबायावहायसो जोनोम जादोंमोन आङो सनितपुराव धेमाजि डिस्ट्रिक्टमोन नामाथाय आं बारा मोजां मिथिला माने आं जोनोम जादोंमोन जनाइनि जुनकारें होननाय सनापुर होननाय गामियावहाय जोनोम जादोंमोन आङो ओमफ्राय आङो आराय मास जानायावनो जोंहा नैबेयावहाय अरां गेलाबिलावहाय खारबोबाय आरो माने जोंहा बाबानि अरिजिनेल न'आ बेयावनोखा बेंनाबारियाव अरां गेलाबिलनि बेंनाबारि होननाय गामि मोनसेयाव बेयावनो बाबानि अरिजिनेल न'आ खिन्थु जोंहा बाबाया माने बिमाय लाहानाव थानानै फरायोमोन नालाय बिमाय लाहानाव थानानैनो फरायनायावनो मामाखौ मोजां मोनबाय माने जोंहा मामाया माने जनाइ जुनकारें सनापुर होननाय गामिनि आरो जोंहा मामाया ओमफ्राय बेयावनो जोनोम जानानै गथ' गथाय जाबाय बेयावनो बाबाया हाबायनानै थाबाय ओमफ्राय बेयावहा फैफिनबाय आरो बेयावहा जोंहा न'खरसेल' बर' बाखिखिनिया सब मिक्स गोजा आरो माने हारसा बेंगलि उरिया आदिबासि इदि गोजा आरो जोंनि थानाय जायगायावहाय स' बेफोरखौ बाद दोनथ'नोसै आङो ओमफ्राय आराय मासनि उनावहाय आंखौ बेयाव लाबोबाय माने जोंहा न'यैनो बेयावहाय खारबोबाय ओमफ्राय बेयाव थाबाय आं बेयावहायनो स्कुलिंखौ खालामदों कलेजखौबो आङो अराङावनो फरायदों ओमफ्राय बाखिखिनिखौ डिग्रिखौ उदालगुरियाव आरो मास्टार डिग्रिखौ शिलंआव नेहुआव ओमफ्राय दायो आङो गुवाहाटियाव थायो आरो प्रेजेन्ट आंनि जितु एड्रेसा बेयो गुवाहाटियावहाय ओमफ्राय आं जा हायो जोंहानि न'खौ दिन्थिगोन गोबां मानसिफ्रानो बुङो जे नोंसा बाबाया बिदि मावो न'खरानो मोजां नङा मा नङा ओमफ्राय इमान देखायो नोङो इमान शो अफ खालामो नै बेनो मोनसे प्रब्लेम जेब्ला लवार मिडल क्लास फेमिलिनि जुदि सोरबा हिन्जावसाया बा हौवासा मानसिया जुदि एसे मोजां ड्रेस गानो बिदिब्ला माखासे मानसिफ्रा बुंनो थाखाय माने चान्स मोनो माखासे मानसिफ्रा बुङो जे शो अफ खालामदो बेबायदि खोथा नङा माने लवार मिडल क्लास फेमिलिनिबाबो माने मोनसे गिदिर सिमां थायो न' जेनेबा ओरैबायदि गानगोन ओरैबायदि साक्सेस जागोन बेखौ माने मेगन सानानै खुनु लाब गैया आरोना आंनि मथे गैजारोङि न'खरनि मानसिया जे मोजां ड्रेस गाननो मोना बे बबावबा लिरनाय दं नामा गैयाना बिदि आरो माने गावबा गाव हास्थायनाय सोरबा माहाजोननि फिसायाबो कुर्ता गानना मोजां मोनो बे बिदि नङा जे बे बिराद मोजां बेबायदि नङा आरो बे जे बिराद गाज्रि बिदिबो नङा माने ड्रेस जों जास्ट खालामनो हाया मानसिखौ मिथिबाय सोरबा दख'ना गानबानो जे बे सिख्लाया बिराद मोजां बा बिराद गाज्रि आं बेखौबो बुंनो सानाखै जुदि मानसिफ्रा मा सानो जोंनि बांसिन मानसिफ्रा मा सानो दख'ना गाननाय बर' हिन्जावसाया बिराद मोजां लंपेन्ट बा खान्दा ड्रेस गाननाय सिख्लाया गाज्रि बेबायदि नङा ड्रेसजों जास्ट खालामनो हाया जुदि दख'ना गाननाय हिन्जावसाया जुदि बिराद मोजांबा गामि ओनसोलनि सिख्लाफोराथ' बांसिनानो दख'ना गानो बिदिब्ला गामियावथ' गाज्रि मानसियानो थाया जानो हागौ अब्ला गामियाव मानो हिंसा हिंसि जायो दख'ना गाननायनि सायावबो मानो हिंसा हिंसि जायो बेथ' साननो गोनां मोनसे खोथा थिग बेबायदिनो ड्रेसजों जास्ट खालामनो हाया टाउनावबो गाज्रि मानसि थागोन मोजांबो थागोन आरो गामियावबो गाज्रिबो थागोन मोजांबो थागोन जेरावबो थागोन बेयावहाय बिदि ड्रेसखौ लानानै माने लंपेन्ट गानग्राफ्रा गाज्रि शर्ट गानग्राफ्रा गाज्रि बेबायदि नङा आरोना ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ जोंहानि न'खौ दिन्थिगोन रुम टुर खालामा आङो जास्ट ओरैनो बाहेरनि होम टुर खालामगोन स' नायलांबाय थादो नोंथांमोना बानायबाय थादों नै कमप्लिट जायाखै नै ओमफ्राय जोंहानि मैथ्रुआ मालाबा बिराद दुखुबो मोनो आरोना सोरबा जुदि बुङो गैयिनि फिसायानो इमान माबा न'आनो मोजां नङा मा नङा इदि होनबा बिराद दुखु मोनो आरोना मानो होननानै बुङोब्ला जोंनि बिमा बिफाया गावसोर फरायालासिनो जेनेबा गावसोर फरायनो मोनासै बेखायनो बिराद खस्थ' खालामनानैबाबो जोंखौ फरायहोदों गानहोदों जोमहोदों नांगौ बायदि होजोबदों खिन्थु जोंसो दिनैसिम बिसोर लुगैनाय बायदि साक्सेसफुल जानो हायाखै बाट आं नाजाबाय थागोन बाबा आं थैजासिम आं नोंनि नाजानाय नों माबायदि खालामनो नाजादोंमोन आंखौ बेबायदि आङो जानो नाजागोन आं प्रमिस खालामो आरो आं मोनसे खोथाखौ बुङो बाबा जे
मानसिया दुखिया जोनोम जानायखौ दुखु जानानै लाब गैया मानसिया दुखियायै थैलांनायासो मानसिनि थाखाय दुखु जाथावना खोथा नैबे मोनसे रुमा बेयावहाय मानसिफोर फैबा जिराय होयो देट मिन्स ड्रयिं रुम बियो ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे हाबलांग्रा लामा दंना बिथिं आदामोननि रुम ओमफ्राय नैबेयो गेस्ट रुम ओमफ्राय बेबो गेस्ट रुमानो बेवहाय डाइनिंबो दङ ओमफ्राय रुमा नैबेनिफ्राय नैबेसिम आरो गिदिरा बेखायनो डाइनिंबो दङ ओमफ्राय मानसिफोर जेनेबा आलासि फैबा उन्दुग्रा जायगाबो दङ ओमफ्राय बेयावहाय आंनि रुम दङ मामा बाबानि रुम दङ टेक्लानि रुम दङ ओमफ्राय फुजा रुम दङ ओमफ्राय नैबे नै जोंहानि न' खाथिनि न'आ जि खाथियावनो ना न'आ इस्रा उरियासो ओमफ्राय नैबेनो जाहैबाय जोंहानि ओंखाम संग्रा न' बेवहायनो जोंहा ओंखाम सङो बेवहाय ओंखाम सङो ओमफ्राय बेवहाय जोंहा बाख्रि दङ बै नुहुरबाय बाख्रि नै हाबनाय लोगो लोगोनो मोनगोन नैबे फुजा रुम जोंहानि बे फुजा रुम ओमफ्राय बिनि उनावहाय बैयो जोंहा मामा बाबा थायो बेयावहा ओमफ्राय बेयावहा आं थायो ओमफ्राय नैबे रुमावहाय आंनि क्लोजेट रुम जागोन आरो बियो आं मडिफाइ खालामनो नागिरदों बेखौ बेखायनो एसे मोजां खालामना लानोसै नायनोसै ओमफ्राय नै बेनो जाहैबाय आंनि रुम आं बेयावनो थायोमोन आंनि रुमनि बै राइट साइडनि रुमा मामा बाबामोन थायो बेयावहानो आं थायोमोन सब खालि खालामजोब्बाय आंनि बैसाङा आंनि उन्दुनाय बिसनाया सेस नै जोंहा न'आ जि खाथि खाथिखाना खिरखिथ' खुलि दिउ र' सब खालि खालामजोब्बाय थादों आंनि रुमखौ आंनि रुमखौ खालि खालामगासिनो नै ओइखौ आं गोदो क्लास 5-6 आव मोसाबाथाय दामनानै मोसायोमोन गोदोथ' केसेटसोमोन ना बेयावहा फल सिलिं लागायगोन नालाय बेखायनो मिस्ट्रिफोरा दायो खामानि मावगासिनो आरो स' थाबैनो आङो आंनि रुम गोदानखौबो नोंथांमोननि सिगाङावहाय लाबोनो नाजागोन स' नोंथांमोना नेनानै थादो এটা এখানে লাগবো না আমার রুমে এই তুই উঠা এমনি কেন আসো হ্যাঁ বল না ডেকা মানুষ ওইটা যাব দে ভালো দেয়া থবি এখানে আমার একদম জীবন ভরের এখানে আছে মাইও লাইনা গুইয়া কি কি লাগে এইবিলাক বস্তু ন এই আছে ঝাৰু ইয়াতে এইকেইটা লাগিব ন মেচিন হা এইটো পাকা ফুটা কৰাটো না আজি কি আজি কিটো কৰিব হা ফ্ৰেমটো বনাব তাৰপিছত এদিন থাকি কিনে আহিব ন বাকিখিনিটো বনাব লাষ্ট করবি না রে আমি ইউটিউব মে দিমু এটা ভিডিওটা হ্যাঁ হ্যাঁ আমি ইউটিউব চ্যানেল আছে দেখবি হ্যাঁ গেমশ্রী ডিমারি সার্চ করিয়া তারপরে আমার ভিডিওস দেখবি বুঝবি না তারপরেও দেখবি এই হিরো কোথায় যাবি হ্যাঁ কোথায় যাবি सिलिं बानायहोगासिनो आरोना दा जोंहानि न'आवहाय माने बिराद गोबाव जाबायमोन बे न'आ आङो क्लास 2-3 बेसांखिनि टाइमावनो बानायनाय आरो बे न'खौ जोंहा बाबाया ओमफ्राय सिलिंबो होनो हायाखैमोन दिनैसिम कालारबो होनो हायाखैमोन बाट जोंखौ बिराद हेपियाव दोननानैनो बेफोरखौ खालामनो हायाखैमोन आरो बाबाया बेखायनो जा एसे खामायनो हादों बेखायनो आङो सानबाय मा न'खौ एसे मोजां खालामना लानो होननानै ना बेखायनो नैबे सिलिंखौ होनो थाखाय आङो जा हायो माने एसेबाबो लुलांनोसै होननानै सानदों आरो डाइरेक्टथ' न' गोदान लुनो हानाय नङा दा बायदियावथ' बिराद कस्टलि ना बेफोरो न'स' बानायनो हाया बेखायनो जा दङ बेखौनो एसे मोजां खालामना लानोसै नामा होननानै साननानै खालामबाय आरो आङो नैबेवहायनो बयलार बेदर दानो
ओमफ्राय नै बियो पिंक कालार होनाया बे जोंहा मामानि दखान ओमफ्राय बेयावहा गासैबो दखानखौ जोंहा भारा होयो आरो बेयावहाय नै दर्जिबो दङ फार्मासिबो दङ ओमफ्राय बेयावहाय बेंक जे थायोना SBI नि ब्रान्च बेयावहा दङ मोनसे ओमफ्राय आरो माबा दखान दङ आं बारा मोजां मिथिजोबा आरो ना ओमफ्राय माबाबो दङ सेलुनबो दङ ओमफ्राय नै बिथिंनिया खिन्थु जाहानि नङा बेफोरो साहा दखान माबा दखान जि दखान सब दखान दंजोबो आरो माने जाखिनिखौ सानफ्रोमबो दैलि लाइफआव सिम्पलि बुस्थु नांगौ जायो बेखौ मोनजोबो आरो ओमफ्राय नै बेयावहाय बयलार दानो खिथाखाबाय ओमफ्राय नै जोंनिथिं बिराद मुस्लिमफोर दङ आरो मुस्लिमफोरनिया बिथिं आरो लामाया ओमफ्राय जोंनि जिथु मेन गामि बिथिंहाय थाङो ओमफ्राय बेखौ दैमा दोङो दैमाखौ बारबानो गोरियाफोर थानायखौ मोनो आरो ओमफ्राय नैबेनो जाहैबाय जोंहानि गेट हाबनाय लोगो लोगोनो मोनहैगोन जोंहानाव नुखाबायानो जानो हागौ नोंथांमोना जोंहानि न'आ एसेबां स्पेसियेल नङा एसेबां दिन्थिथावनाबो नङा आरो आङो लाजियाबो जोंहानि न'खौ नोंथांमोनजों शेयार खालामनायाव बा नोंथांमोननो दिन्थिनायावहाय आं लाजियाखैबो मानो होनना बुङोबा जा दङ बेखौनो देखायबाय बास आरो जोंनि बिमा बिफाखौ लानानै आं जेबो लाजिथावना खोथा गैया जोंहानि बिमा बिफाया मा मावो बेखौ लानानै जोंहानि बिमा बिफाया 2 नाम्बार खामानि मावा 1 नाम्बार खामानि मावो स' मानो लाजिनो आङो ना बहुत मानसिफ्रानो बुंहरो आंखौ अमा बेफारिनि फिसा एसे लाजिनो सोलों एसे अकादाव था इदि होननानै अमा बेफार खालामनाया गाज्रि नामा जोंहा बाबाया गावनि गारिजोंनो वेस्ट बेंगलनिफ्राय अमा लाबोयो वेस्ट बेंगलनि अमा लाबोनानै डिमापुराव साप्लाइ खालामो शिलंआव साप्लाइ खालामो आरो माइनि सिजनबा जुदि अमानि माने सिजोना जुदि बारा मोजां जायाबा मा खालामो बाबाया इदिनो लकेलनिफ्रायनो माइ बुथुमनानै कार्बि आलंआवहाय माइ साप्लाइ खालामो बेथ' गाज्रि खामानि मावाखै स' आं बेयावहा मानो लाजिनो जेनेबा आंनि बाबाया खामानि बिजनेस मावनायखौ आं मानो लाजिनो जेनेबा गावनि फैसाजों गारि बायदों गावनि फैसाजों बिजनेस बिदि खालामनानै जोंखौ मोजाङै फरायहोदों इभेन जोंसो मोजाङै बिसोरनो दासिमबो साक्सेस जानानै मोजां लाइफ होनो हायाखै बाबामोननो एक्चुअली आं लाजिनांगौ बे खोथाखौ खिन्थु जोंहा बाबाया मा मावो बिनि थाखाय आं लाजिया जेब्लाबो लाजिया आरो आं सिगाङाव मोनसे भिडिअ खालामखांबाय जोंहा बाबाया मा मावो बिदि होननानै आं बे भिडिअआव मोजाङै एक्सप्लेन खालामना होखादों आरो जोंहा मामाया जोंहा एक्चुअली आं बुंखांखाबाय सिगाङावनो जोंहानि न'आ गामिद्रायावबो नङा आरो टाउनद्रायावबो नङा माने हाइवे इदि लामायावनो मोनखायो आरो ओमफ्राय बेवहायनो जोंहा दखान भारा होयो जोंहा न'नि सिगांथिं दखानफोर भारा होयो ओमफ्राय बेयावहा मोनसे रुमखौ मामाया लानानै दोनदों बेवहाय मामाया फिसा मोनसे दखान होयो आरो मोनसे रुम खालि जिहेतु थाबाय बेवहा आं बुंबाय मा ओरैनो थास्लायस्लाय नोंहाबो टाइम पास जागोन बाजैयाबो थानो हागोन इदि होननानै कस्मेटिक आरो जि दखान फिसा मोनसे होयो आरो बास बेजोंनो हेपि जोंहानि फेमिलिया आरो एसेबां फैसा नाङाथ' मानसिनो हेपि जानो मानसिफ्रा मा साननानै कमेन्ट खालामो आं मिथिला आरो मा माबानानै आरो दाखालि मोनसे प्रियंका बसुमतारी होननाया आंखौ कमेन्ट खालामदो नों माखौ लानानै एसेबां देखायो मालायनि फैसाजों माजों सोर मालायनि फैसा लानानै देखायखो जेनेबा आङो माबा मोनसे प्रुफ दोङो नामा आरो आङो इउटुबाव आं ओरैनो बेकार भिडिअ बानायगासिनो नामा जाम्बि बा जाम्बाफोर माखासे जाय आंखौ गाज्रि कमेन्ट खालामो नोंथांमोना नायबानो जाबाय गुगोलाव सार्च खालामनानै बा इउटुबावनो नायबानो जाबाय इउटुबारफोरा बेसे फैसा खामायो बेसेबां साबस्क्राइबाराव आरो मोनसे खोथाखौ बुंनो सानो आं मा मानसिफ्रा सानो साबस्क्राइबार बाराबानो बिराद फैसा बुरजा मोनो बिदि नङा भिउसजोंसो खोथा जुदि सोरनिबा चेनेलाव जुदि साबस्क्राइबारा खम आरो भिउसआ बारा फैयो बिदिबा बिनि आर्निंआ बारा आरो सोरनियाबा मा जायो सोरनियाबा साबस्क्राइबार बुरजाबाबो भिउसआ खम फैयो बिसोरना इनकाम जाया बुजिबाय ओमफ्राय खिन्थु मोनसे प्लास पइन्ट जाहैयो मा जुदि साबस्क्राइबारा बाराबा बिदिब्ला माने जुदि नोंथाङा जुदि बै चेनेलावहाय भिडिअ आपल'ड होयो बिदिबा नटिफिकेसन थांबा मानसिफ्रा क्लिक खालामनानै नायो बेवहायनो भिउसआ बारा जायो बिदि आरो खिन्थु बिदि नङा जे साबस्क्राइबार बाराबानो फैसाया बारा मालाबा नोंथांनि साबस्क्राइबार खम थानाय चेनेलाबो मालाबा मोनसे भिडिअआ भाइरेल जायो बिदिब्ला नोंथाङा आर्निंआ बारा जायो बिदि आरो जोंबोथ' दा नै सोलिनो हानाय सेलेरि मोनो ओमफ्राय बेयावहा मानो जेनेबा आल्टु फाल्टु भिडिअ बानायो होनना सानो आरो जुदि नायनो गोसो गैया जास्ट स्किप खालामनांगौ न' एसेबां टाइम वेस्ट खालामनाङा इमान प्रिसियास टाइमखौ वेस्ट खालामनाङा माने
इमान valuable टाइमखौ मालायखौ गाज्रि मोननाय मानसिनि भिडिअआवहाय कमेन्ट्स खालामनानै टाइम वेस्ट खालामनानै लाब गैया स' नोंथांमोना माखासेया बुजिबाय जानांगौ माखासे बुजियिखौथ' बुजायनाबो लाब गैखाया खारन बिसोर बुजिखाया जेब्लाबो मालायनि गाज्रिल' लुगैयो मालायनि मोजांखौ नायनो हाया whatever just forget about it okay then thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you खिन्थु जोंहानि न'आ हाइवे खाथिना नै गारि गाबगासिनो सरि दे एसे हारला खोनासंबायबा ओमफ्राय नै जोङो दायो भिडिअखौ दानथ'वा दायो जोङो नार्सारियाव थांगोन दाख्लै आं गुवाहाटीनिफ्राय न'आव फैनाय टाइमावहाय गोदोर गोदोर फुल प्लान्टस दोननाय पट लाबोदोंमोन ना बेयावहाय फुलखौ दोननो जोंनि खाथियाव नार्सारि गैया आङो अरां बारनानै सिराजुलि होननाय मोनसे जायगा दङ बेयावहाय थांगोन नानिजों आंजों स' नोंथांमोनाबो नायबानो जाबाय थुदो बिदिब्ला